21 नं सालबारि समस्तिनि सिङाव थानाय आरो 20 नं मथंगुरि समस्तिनि दिनै 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै काउन्टिं साननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं सालबारि गोजौ फरायसालिमायाव। बे समाव आङो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां बिनद मुसाहारि बिथांनाव जोङो मिथिनानै लागोन दिनैनि साननायनि हाबाफारिया माबायदि सोलिबाय दङ। आदसा गिबियावनो बर' खौरांनि जानायनि नोंथांखौ बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय बयखौबो। दिनैनि बे काउन्टिंनि साननाय हाबाफारिया बेसेबांसो सोलिगोन होनना फोरमायगोन? दा पस्टेल बेलटआ जोब्बाय। बे पस्टेल बेलटआ जोबनायनि उनाव 21 नं सालबारि समस्तिनि जि माने बेलट बे बेलटखौ दासो खुलिदों। फार्स्ट राउन्डआ जागायबाय आरोखि। आदसा नोंथाङा बेसेबां आशाबादि होनना फोरमायगोन? आं 100% आशाबादि जे पस्टेल भटआव रायजो राजाया बा जोंनि एमप्लयि बिथांमोना जिबायदि आंखौ भट होनानै बांसिन भट मोनहोबाय बेनि थाखाय आङो 21 नं सालबारि समस्तियाव थानाय गासै साख्रिआवला बे पस्टेल भट होग्रा बिथांमोनखौ आं साबायखर जासियो आरो आङो बे पस्टेल भटआव 137थामोन बेनि गेजेरावनो आङो 65टा आङो भट मोनदों। आंनो सेथियाव दङ पस्टेल भट साननायाव। बिथांनाव जोङो बिथाङा बुंनायदों साख्रिआवलाफोरनि पस्टेल भटआव बिथाङा बांसिन मोनदों होनना फोरमायदों। दिनैनि बे साननायनि हाबाफारि फाइनाला बेसेबांसो टाइमहालागै जोबहैगोन होननानै फोरमायगोन? बेयो गासै माने काउन्टिं सुपारभाइजार बिथांमोननि सायाव सोनारसिगोन। जों सानदों आसा खालामदों फुंनि 8 बाजिनिफ्रायमोन साननाया, नाथायबा एसे माने लेटै जागायबाय साननाया आरो पस्टेल भटआ नै दासो एसे सिगाङावसो जोब्बाय आरो बेलट बक्सखौ खुलिनानै फार्स्ट राउन्डआ सोलिगासिनो दङ। बिथाङा बुंदों बेलट पेपारनि साख्रिआवलाफोरनि साननाय हाबाफारियाथ' जोबलांबाय होनना बुंदों, नाथाय दा नै खायसे साननायफोर हाबाफारिफोरा सोलिगासिनो दं होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों।